गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै 2022 मायथाइनि 2 आगस्ट दिनैनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों सेथि रादाबाव दङ मैया अरुणोदय 3.0 बिथांखिखौ बेखेवनानै होबाय गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा 14 नं चिरां दुवार बिटिसि बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन भिसिडिसिनि आइजो मुलाम्फायारिफोरा मोनफुंनो हादों अरुणोदय 3.0 खौ आसामनि गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया अरुणोदय 3.0 बिथांखिखौ गुवाहाटी नोगोरमानि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बेखेवनानै होनायनि उनाव दुलाराय आसामनि आइजोफोरा मोनफुंनो हादों अरुणोदय 3.0 बिथांखिखौ। फैगौ 4 आगस्टनि फुंनि 5 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 5 रिंगासिम 12 घन्टा बिजनी महकुमाखौ बन्द फोसावदों बिजनी जिल्ला गेलेमु गौथुमा। मख'नो गोनांदि न्यायनि दाबियाव 12 घन्टा बिजनी महकुमाखौ बन्द फोसावदों। जीबानन्द एबा राजु बसुमतारीखौ बुथारग्रा दायनिगिरिखौ फासि होनांगौनि दाबियाव बन्द फोसावनाय जादों होनना खौरां मोन्दों। चिरां जिल्ला सिंनि साफागुरिनि फ्रेन्स धाबा बिगोमाखौ ब्लेकमेल खालामनानै 2 लाख रां दाबिनायनि अजदआव सा 4 नंखाय खौरांगिरिखौ काजलगाव पुलिस बिफाना खाबाय। साफागुरिनि फ्रेन्स धाबानि बिगोमा बासु ब्रह्मनि एफआइआरखौ बिथा खालामनानै नंखाय खौरांगिरि आक्राम हुसेन, सन्जीब अधिकारी, आलम बनिया आरो लालचन्द मियाखौ काजलगाव पुलिस बिफाना खादों। आसामनि गिबि मन्थ्रि बिथांनि रिलिफ फान्डआव अनसुंथाइ महरै मुस्रिमा मीना ब्रह्मआ 5 लाख रांनि चेक होदों गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि आखायाव। गुवाहाटी इन्दिरा गान्धी एथलेटिक्स स्टेडियामाव जागायबाय एसियानि गोजामसिन फुटबल टुर्नामेन्ट डुरान्ड कापआ। भारतीय रौनिया बिफाननि बानजायनायाव खुंनाय 135थि डुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2022 मायथाइनि गिबि गेलेनायखौ बेखेवनानै होदोंमोन आसामनि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफाननि मन्थ्रि बिश्वजित दैमारी बिथाङा। गिबि गेलेनाया मैया रोजा रोजा फुटबल अनसायगिरिफोरनि गेजेराव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ बड'लेण्ड एफसीनि गेजेराव गोख्रों मोगामोगि जादोंमोन, जेराव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीआ बड'लेण्ड एफसीनि हानजाखौ 6 गलनि फारागथियाव फेजेननो हायो। मख'नो गोनांदि बड'लेण्ड एफसीआ जेननायाव बड'लेण्ड एफसीखौ अनसायगिरिफोरा दुखु मोननाय फोरमायथिदों। बड'लेण्ड एफसीआव बड'लेण्डनि गेलेगिरिफोरखौल' खाबु होनांगौ होनना फोरमायथिदों बड'लेण्ड एफसीनि अनसायगिरिफोरा। बड'लेण्डल'सो नामा जाहा लकेलानो गैया, सब बाहेरनि मानसि बिगुर गोसोमफोरखौसो सोजोबदो। जाहा बड'लेण्ड ओरैनो बड'लेण्ड टीम नङा, बड'लेण्डआ बर'यैनो जाजोबनांगौ। जाहा बड'लेण्डआ बड'लेण्डनि मानसिफोरानो गेलेजोबनांगौ। आदामोनखौ रिकुवेस्ट खालामदों नेक्स्ट टाइमाव जाहा बर'फोरखौल' सेलेक्ट खालामनानै गेलेहोबानो जाबाय। आंनि बुंनो गोनाङा बेसेबांसै। जेननानै बहुद दुखु मोनबाय। जाहा बे प्लेयार लिस्ट बनायनाया जायासै। जाहा हाफ्सआव आरो डिफेन्सआव जाहा मोजां जायासै। आं बहुद दुखु मोनबाय। बहुद फैसा खरस खालामनानै आं दिनै दुरान्ड काप नायफैदो। जाहा बड'लेण्डनि एफसि दोङो। आङो सुमापारा, गामिया सुमापारा, आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय हायदों। बहुद दुखु नांबाय आङो। आं बहुद पास होनाय आरो डिफेन्डार खालामनायफोरा बहुद आं बेयाव मिस्टेक नुदों। जाहा जोंनि गामिनिबो दोङोमोन, बेहा प्लेयार लिस्टआव गैया। बिथाङा गेलेनायबा एसे हमथानो हागौमोन, जाहा जोंनि गामिनिनो। भारत हादोरनि सुबुं साननाय 2 आगस्ट अदेबानि दिनैनिफ्राय जानो गोनां सेल्फ इनुमेरेसन बिथिंनि सोमोन्दै चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरिया खौरां मेल लादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय सुबुं सानखोआ जों बर' हारिनि थाखाय मोनसे दावहाबादि। मानोना गिबि खेबनि थाखाय बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ सुबुं सानखोआव लिरनो खाबुखौ मोननो हासिगोन। बर' हारिनि इयुन रैखाथि आरो थामोनथानि थाखाय फैगौ सुबुं सानखोआव बाथौइज्म आरो बर' हारि सिनायथि होनो खावलायहरदों कान्तेश्वर बरगयारिया। बे आयदाखौ लानानै मैया दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि कान्तेश्वर बरगयारिया खौरां बिजोंनि गेजेरजों आखाइ खबजबनानै खावलायहरदों। जों बर' हारिया गिबियाव गासैबो बाथौआरि सुबुंमोन होनना फोरमायथिदों। आं दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय फोसावदिं नेहाथारि महरै गासै बाथौआरि रायजो राजा आरो गुबुन गुबुन धोरोमाव बारस्लायना थानाय बर' फिसाफोरखौ आखाइ खबजबनानै खावलायनो नागिरदों। फैगोन जेनेरेल सेन्सासआ फैयै फैयै खाथियाव सफैबाय। अफिसियेल प्रसेसआ गाबोन 2 आगस्टनिफ्राय जागायसिगोन
आरो एनुमिनेटरफ्रा फैगोन 17 आगष्टनिफ्राय न' हाबनानै सेन्सासखौ खालामसिगोन। बेनिखायनो आं गासै बर' रायजो राजाखौ बर'नि इयुन थामोनथाखौ रैखा खालामनो थाखाय आरो इयुनाव बर'लेण्डखौ आबुङै सोरजिनो हानायनि थाखाय बे खाथिराव आइ आफा रायजो राजा बयखौबो गावबागाव न'खरनि अनजिमाखौ मोजाङै जाहाथे लिरना हरनो हायो बेखौ आं खावलायदों। आरो गावनि न'खरनि खुरमा बाहागि बिदा फंबाया सोरबा इंलेण्ड आमेरिका फ्रान्स जार्मान जापान इटालि नरवे सुइडेन डेनमार्क जेरावखि थाहैया मानो खुरमा बाहागिया जाहाथे गावनि न'खरनि अनजिमाजों सोदेरनानै हरफायो बर'नि अनजिमाखौ जाहाथे जों गेहेर खालामनो हायो बेखौ आंनो खावलायदों। आरो लोगोसे धोरोमनि खोलोमाव 7 नम्बर खोलोमाव धोरोमनि बाथ्रा फैगोन। बेवहाय जाहाथे जों मोनसे समाव बयबो बाथौआरिमोन गतिके जाय जिखि धोरोमावनो थाया मानो धोरोमखौ जों बयबो बर'फ्रा बाथौआरि होननानै जाहाथे सिनायथि होनो हायो बाथौआरिनि अनजिमा जाहाथे बुरजा गेहेर जायो बेखौ खावलायदों बेखौ जाहाथे लिरना हरो। आरो आं रावखौबो गुबुन धोरोमाव बारस्लायनानै थानाय बर'फोरखौ बाथौआरि जाफिननांगौ होननानै बुङाखै बा बुंनोबो नागिराखै। नोंथांमोना जेरावखि थाया मानो थाबाय था नोंथांमोननि खोथा। नाथाय जाथिनि खाथिराव आरो हारिनि थामोनथानि खाथिराव जाहाथे नोंथांमोनहा बाथौआरि हिसाबै बा बाथौआरि होननानै जाहाथे धोरोमनि खोलोमाव लिरनानै हरो बेखौनो आं खावलायदों। आइफोर आफाफोर नोंथांमोना जाहाथे गोरोन्थि बुजिनो नाङा। नोंथांमोना जिखि धोरोमाव थानो हागोन थाबाय था खोथा गैया जोंहा बेवहाय बुंनो गोनां गैया। नाथाय बर' हिसाबै जों जाहाथे जोंनि धोरोमखौ बाथौ होननानै खिन्थाहरनो हायो। आरो बे बाथ्रायाव जाहाथे जों रावबो गोनो गोथो जाहाथे जाया आं बेखौनो आइ आफा रायजो राजाखौ खावलायदों। बयनिबो खाथियाव आं गोसो गोरबोजों खावलायबाय नोंथांमोना जाहाथे गोरोन्थि साननो नाङा। जों जाहाथे बे सेन्सासाव थांनाय 2011 जेरैबायदि थाखानाय अनजिमाया जेरैहाय 2,85,000 खम जादों बेबायदि जाहाथे जाया बे खेबाव जाहाथे जोंनि संख्याखौ गेहेर देखायनो हायो खिन्थानो हायो बेबायदियै जाहाथे नोंथांमोना बयबो साग्रिदै इनुमिनेटरफोरनो मोजाङै जाहाथे लिरना हरहोनो हायो बेखौनो आं गोरबोजों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायबाय। अरुणोदय 3.0 आसनि आसाम सोरखारनि अनसुंथाइ राननायखौ नेमखान्थि बादियै 4 नं जमदुवार बियाबनि जानलियावबो बेखेवबाय। दिनैनि बे गोथार सानाव जे 3.0नि जे बेखेवनाय बे बेखेवनाय फोरबोआव गिबि आं मिडियानिसिम गोजोननाय साबायखर जासिग्रोबाय। आरो लोगोसे बे 3.0खौ जोंनि आसामनि मानाव गेदेर मुख्यमन्त्रि श्री मुस्रि हिमन्त शर्माया जे बेखेवदों बे बेखेवनायाव रोजा रोजा आइ मामानि थाखाय बिमा माहारिखौ दिनै अनसुंथाइ होनानै न'खराव जे सहाय खालामदों बे सहाय खालामनायनि थाखाय आरो बुंथ्र' हायै मोनसे बाख्नायथाव जाहैदों। जाय हक आं बेखिनिखौ बुंनो आवगायदों जे थारैनो बे राङाबो जे सासे गैयै मानसिनि थाखाय सहाय खालामदों बियो एखे नंखाय नङा। आरो बाथ्राया जाहैबाय जायफ्रा मोनाखै बे मोनै मानसिफोरखौसो मोननायनि माबायाव एसे सिगांनो मानाव गेदेर मुख्यमन्त्रि सारा ओरैबायदि बुंदों जायफ्रा मोनाखै बिसोरबो आधार कार्ड गैयाब्ला आधार कार्डखौ थाबैनो बानायनानै बे आगष्ट मासनि गेजेरावनो जाहाथे थाम थिम खालामना होयो। आरो जोङो सेप्तेम्बरनि गेजेराव गासै आसामाव थालांनाय आरोबाव अरुणोदय थालांनायखौ होबावनो हायो बेखिनि बाथ्राखौ मानाव गेदेर मुख्यमन्त्रि मुस्रि हिमन्त बिश्व शर्माया सारा बुंदों। दा बे बुंनाय असिलायै आं बेखौनो खावलायगोन जायफ्रा मोननो गोनां क्राइटेरियायाव गोग्लैयो बिथांमोना जुदि सोरबाफोर मोनाजासेनो दङब्ला बिसोरो जाहाथे गाव गावनि बे KYC खालामनांगौ बा आधार बानायनांगौ बा माबा माबि होनो गोनां जिरादफोरखौ खालामनानै